गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ नागालेण्ड रायजोनि डिमापुर कुश्याबेल बर' कछारी ओनसोलाव थानाय बाथौ थानसालिखौ दुलाराय बाथौ गौथुमनि मावथि बिथांमोना नायगिदिंनो थांदों। मख'जाथावदि डिमापुरनि बे बाथौ थानसालिखौ 1818 मायथाइयावनो गायसनदोंमोन। दायो गोदानै कनस्ट्राक्सन जागासिनो दङ। बै ओनसोलनि बर'फ्रा बै समनिफ्रायनो बाथौखौ सिबिबाय थादों। बेयाव 7थासो गामिजों सुबुं सानखोआ 4000सो जागोन होनना मिथिनो मोन्दों। साद' बारग' NLFB सोद्रोमाफ्रा पुलिसनियाव सारेन्डार जानायखौ लाना NLFBनि गाहाय एमबाथानि खौरां बिजोङाव गोनांथार बेफ्रोसो बिबुंथि। बिथाङा बुंदों बिसोर NLFB नङा, डाकाति गुन्डा ग्रुपसो। साननैसो NLFBआव थाना रां मोनैनि खारना मोजां मानसिनाव रां दाबिना मोजां मानसिखौ बुथारबाय आरो बिसोर थैजानो गिना NLFBनि आरस बिना सारेन्डार जाबाय होनना एमबाथाया बुंदों। बिसोरो डाकाति ग्रुपसो, NLFB नङा होनना एमबाथाया गले खौरां बिजोङाव बुङो। दुलाराय आसामजों लोगोसे बाक्सा जिल्लानि सुबनखाथायाव बेसेन बांनायनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों। हादोरजों लोगोसे रायजो नाङैनो अख्रां गोमसारलायनाय पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनाय आरो संग्रा गेसनि बेसेन बांनायखौ खमायहोनो BJP सरकारनि हेंथायै गोख्रों खुदिसारनाय दिन्थिफुङो। सुबनखाथा आन्सलिक कमिटि आसुनि बानजायनायाव बेसेन बांनायनि हेंथायै गोख्रों रेलि दिन्थिफुङो। BJP सरकार मुर्दाबाद, जुगान बिफान हुसियार, BJP सरकार हुसियार बायदि आखायाव प्लेकार्ड लानानै आसुनि दैदेनगिरिफ्रा BJP सरकारनि हेंथायै हरसिखावदों। थाबैनो मुवा बेसादनि बेसेनखौ खमायाब्ला गोख्रोंसिन सोमावसारगोन होननानै गोख्रों रावजों BJP सरकारखौ हुमखि होयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गोजोनथाव खौरां, रायजोआव लेखा गोरों लाइमोनफोरखौ सरकारि साख्रियाव थिसननो आसाम सरकारनि थांखि। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मे दाननि 10 खालारनिफ्राय जुन दाननि 10 खालारसिम 1 दानावनो गासै 16,000 सुबुंफोरखौ सरकारि साख्रियाव थिसनगोन होनना फोसावदों। मख'नो गोनांदि बे 16,000खौ खालि आसाम पुलिसावल' थिसनथाइ होगोन होनना गिबि मन्थ्रिया बुंदों आरो गासै 1 लाख साख्रि थिसननो सरकारा थियारि होनना बुङो। आसामनि दिं एक्सप्रेस मुङै मिथिजानाय हिमा दासनि आरोबाव गोदान रेकर्ड। नेशनेल फेडारेशन कापनि 200 मिटार खारनायाव सनानि मेडेल मोनना फिन रायजोनि गोग्गानाय लाबोदों खारनायनि रानि हिमा दासआ। केरालायाव सोलिबाय थानाय फेडारेशन नेशनेल कापआव आइजोफोरनि खारनाय बादायनायाव हिमा दासआ सनानि मेडेलखौ मोननो हायो। बर'फोरखौ आसाम सरकारा नेवसिदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि खौरांगिरि मेल। थारैनो आसाम सरकार आरो क'क्राझार जिल्ला खुंथाया बर'फोरनि बैसागो फोरबो खुंफुंग्रा आफादफोरनो 1,50,000 राङारि अनसुंथाइखौ मानो होआखै? हारिमु आफादनि गेदेर सोंलु। मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लायाव मोन 10 असमियाफोरनि बिहु फालिग्रा आफादफ्रा 1,50,000 राङारि अनसुंथाइखौ मोननो हादों। नाथाय 200निबो बांसिन बर'नि बैसागो फोरबो खुंफुंग्रा आफादा मोनाखै। क'क्राझार जिल्ला खुंथाया थारैनो बर'फोरखौ नासयदों होनना हारिमु आफादा गोख्रों नोजोर होदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। थांनाय बोसोर 2020 मायथाइनि 10 जुनाव क'क्राझाराव मोनसे मुगैथाव खारसि बिरसि जिनाहारि आरो बुथारनाय जाथाया जादोंमोन, जेराव माखासे दुथां सुबुंफोरा 2 ट्राइबेल बिब' बिनानाव सबिता राभा आरो समायना राभाखौ जिनाहारि खालामना बुथारदोंमोन। क'क्राझार जिल्लानि अबायाकुटियाव 2 ट्राइबेल हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायनि 3 दायनिगिरिफोर फारियै फरिजुल रहमान, नासिबुल आली शेख आरो मजाबेल शेखमोनखौ क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया दायनिगिरि महरै फोसावबाय। 3 दायनिगिरिफोरनि जोबथा साजाखौ फैगौ 8 एप्रिलाव फोसावगोन होनना सासे बिजिरगिरिया मिथिहोदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।